आरो 46टा समष्टिया जानायनि सम्भब जादोंब्ला 60 समष्टिया डेफिनेटलि जागोन। बिनि थाखाय लिडारफ्रा आफादफ्रा दैदेनगिरिफ्रा माबायदि खामानि मावगोन बिनि सायाव निर्भर खालायगोन। आरो जाय बेक्तिया बुंदों बिथाङाबो बिनि उइटनेसमोन। 60टा समष्टि जानांगौ एकर्डआ मोजां होननानै बिथाङाबो बै समाव सहि होदों आरो बिथाङाबो बिनि रेसपन्सिबिलिटि दङ। बे रेसपन्सिबिलिटिया बिथाङा खारनो हाया। गुबुन फारसेथिं जे 60टा समष्टि जाया होननानै जे बाथ्राखौ बुंदों, दिनै 60टा समष्टिनि बाथ्राखौ एकर्डआव लिरनाय दङ। एकर्ड मथे डिलिमिटेसन जागोन। दिनै बिटिआरआव 12टा समष्टिमोन आरो माखासे पार्शियेलमोन, किन्तु डिलिमिटेसननि गेजेरजों एसेम्ब्लिया दिनै 15टा जाबाय। आरो सोरबाया सानदोंमोन जानांगौ बे कुनु कारनाव 15टा जाया। दिनै मोननै समष्टि लकसभा बिदिमोन, किन्तु दिनै 1.5टा होबाय जोंनो, मोनसे फुल आरो मोनसे हाफ। दा बेखायनो डिलिमिटेसन प्रक्रिया जायोबा गोदान हाबनाय ओनसोल आरो थाखानाय एरियायावबो समष्टि बांहोनानै 60टा जागोन। दा बेखौ लानानै सोरबाया जुदि कमेन्ट होयोब्ला बे मा होनना बुंगोन बेखौ इमेच्युर होननासो आं बुंनो सानो। आरो 46टा समष्टिया जानायनि सम्भब जादोंब्ला 60 समष्टिया डेफिनेटलि जागोन। बिनि थाखाय लिडारफ्रा आफादफ्रा दैदेनगिरिफ्रा माबायदि खामानि मावगोन बिनि सायाव निर्भर खालायगोन। आरो जाय बेक्तिया बुंदों बिथाङाबो बिनि उइटनेसमोन। 60टा समष्टि जानांगौ एकर्डआ मोजां होननानै बिथाङाबो बै समाव सहि होदों आरो बिथाङाबो बिनि रेसपन्सिबिलिटि दङ। बे रेसपन्सिबिलिटिया बिथाङा खारनो हाया। सानसे नङा सानसे रायजोनि काटगोरायाव बिथाङा जबाबदिहि जानांगोन। दा बेखायनो इमेच्युर खोथाफोरखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव बिब्रान्थि लाबोनाय आरो जातीय एजेन्डाखौ नोङो गुबुन हारिनि सिगाङाव बुंनानै बेखौ नोङो कन्ट्राडिक्ट खालामनायनि कुनु प्रयजन गैया होननानै आङो बुंनो सानो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।